हेल' लोगोफोर गासिबो बरायहरबाय नै जों दा खामानियाव फैलायबाय खामानिया बारा मोजां नङालै लेथ्रालै खामानिया थांगासिनो दं लोगोफोर लामानि अबस्था जोमै गाहायाव बिरदो दा खामानि दं लोगोफोर हासार होबाय दं ओइजा दैबो लाबोखाबाय जोङो दै लाबोखाबाय खामानिया हासार लगायबाय दं बेहाय हासार मिक्सिं खालामदों नै हासार होबाय दं ओरै नायदो लोगोफोर हासारखौ हासारखौ बोरै होयो नायदो मोनफैबाय जोङो हासार रोगाना होबाय दं सासेया दै लाबोदोंमोन दै बोख्लायनोसै जों दा दै बोख्लायनि ओइ गिलिरथार ये लाबो खाथियाव जा रखो रखो जरा वेट करो बोरला मारिनोसै नै हासारखौ बोरै होयो नायदो लोगोफोर लाना बोरै नांगौ सान्दुंजों मानसिफोरा गोसोम गोसोम जालांजोब्बाय खामथाबजोबो सान्दुंआ लाइन लाइन हैबाय दं खावसेया लोगोफोर दरमायाव बयलार जाहोदोसो 1K थांबासो बारदे रावबो सापर्ट खालामथारासं लोगोफ्राबो बर'जों बर' होननायफ्रालै मावबाय दं नै हासारा मिक्सार खालामैयाव मा मिक्सार खालामैयाव काटि खोन्थानाय मा मिक्सार खालामो इउरिया पटास ओमफ्राय पटामपासो मोनहोआसं माबायनो दे लोगोफोर बिदिबा आंबो रोगानोसै नालाय लोगोफोर लांबाय थादों भिडिअखौ लोगोफोर बोरै बोरै होयो dong nah खामानिया बेफोरनो लोगोफोर खामानिया बिदिनो जोंना फिथाइ दाननाय हासार होनाय हाग्रा फुनाय बिबारनि मेडिसिन होनाय
थान्दा गावनाय बोरैहाय नै हासारसो lain-lain boerenya nang logoफोर नै लोगोफोर थालिर बागानखौ माबायदि खालामो साफा खालामखायो थालिर बागान गयबो दं गेजेर गेजेर नालेंखरबो दं साफा खालामो हासार होबाय दं जोङो lain-lain hasil apa ini logoफोर ini समायना नुखादो थालिर बागानखौ साफा खालामजोबदो लोगोफोर गेजेर गेजेर गय बिदिसो मावना दोननांगौ बारिफोराव बारिफोरखौनो इदि खालामनांगौ आरो साफा जागोनथ' गयबो थालिरबो इदि खालामहैनांगोन एबार जि समायना नुखादो बिराद हिट नुखादो नै आरो जोंना बागानाव नास्ता रानबाय दं नास्ता लोगोफोर गरमथार उन्दुना आरो हासारखौ माबायदि रोगाना होयो दं सोर खामानिखौ नायनोबा नै आंनि इउटुब चेनेलाव नायनो माबोरै मा मावो मा खामानि मावो हारसिंहै नायबाय था आनारस दाननाय हासार होनाय हाग्रा थैनायनि मुलि गावनाय हाग्रा फुनाय सब खोन्थायजोबगोन लोगोफोर फारि फारि उपाय गैया बेयावनो मावनानै बेरायनोबो मोना भिडिअआ बेनोल' फैबाय थागोन आंना लोगोफोर सापर्ट खालाम एसे लाइक साबस्क्राइब खालामना हो बागानखौनो मार समायना नुनानै थालिरा फिथाइ फैबायानो थालिरावबो मेडिसिन होयो फिथाइ थायनायनि नै हारसिं फैनाय जानांगौ फिथाइया लारि लारि जि साफा गायना दोनखादों थालिरखौबो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दे बाय बाय